Hello, खोनायाखै नामा? नोंथाङा मानसिया दै जायगाखौ देखायनो हागोन आरो माबायदि नायनो जायगाफोरखौ नायबोबानो जाबाय दा जोंसा मोनायाखैनो आरोना जोंसा मोनायाखैनो नायनो हागोन माबायदि जायगाफोरा लाइभ दिसे लाइभ দোকানত যাই ল'ম কি আনিলে কি দে চাই ল'ম दै ঠিকে আছে दे दे नै जायगाफोरखौ नायग्रोदो हेलौ रावबो गैया नामालै लाइभआव सोर सोर लाइभआव दं